आसाम माइक्र'फाइनान्स इन्टेनसिभ एन्ड रिलिफ स्किम फोसावदों आसाम सोरखारा। माइक्र'फाइनान्सनि दाहार सुख'नो थाखाय 7,500 कौटि रां बाजेट। गोरिब नखरनि आइजोफोरनो सहाय होनो बे बिथांखिया। दाहार लानाय आइजोफोरखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों। सम बादियै दाहार सुख'नायफोरखौ सेथि थाखोआव दोननाय जादों। बे आइजोफोरनो 25,000 रां हेफाजाबारि सहाय बान्था होनाय जागोन। 89 सानहालागै दाहार सुख'यैफोरखौ नैथि थाखोआव दोननाय जादों। आद्रा दाहार थानायखौ सुख'नानै होगोन आसाम सोरखारा आरो बेनि उनाव थानाय नियम बादियै सुख'नांगोन दाहारखौ आरो किस्ति होजेननाय लोगो लोगो 25,000 रां हेफाजाबारि सहाय बान्था होनाय जागोन। एसेबो सुख'थारै आइजोफोरखौ थामथि थाखोआव दोननाय जादों। एन.पि.ए.आव गोग्लैनाय आइजोफोरा मोनसे आर'ज बिलाइ होनांगोन। आसाम माइक्र'फाइनान्स इन्टेनसिभ एन्ड रिलिफ स्किम फोसावदों आसाम सोरखारा। माइक्र'फाइनान्सनि दाहार सुख'नो थाखाय 7,500 कौटि रां बाजेट। गोरिब नखरनि आइजोफोरनो सहाय होनो बे बिथांखिया। दाहार लानाय आइजोफोरखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों। सम बादियै दाहार सुख'नायफोरखौ सेथि थाखोआव दोननाय जादों। बे आइजोफोरनो 25,000 रां हेफाजाबारि सहाय बान्था होनाय जागोन। 89 सानहालागै दाहार सुख'यैफोरखौ नैथि थाखोआव दोननाय जादों। आद्रा दाहार थानायखौ सुख'नानै होगोन आसाम सोरखारा आरो बेनि उनाव थानाय नियम बादियै सुख'नांगोन दाहारखौ आरो किस्ति होजेननाय लोगो लोगो 25,000 रां हेफाजाबारि सहाय बान्था होनाय जागोन। एसेबो सुख'थारै आइजोफोरखौ थामथि थाखोआव दोननाय जादों। एन.पि.ए.आव गोग्लैनाय आइजोफोरा मोनसे आर'ज बिलाइ होनांगोन।